Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर ब्लग भिडिअ जागोन। नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा हनै जोंना आजाया सिथ्ला सिबदों, बिराद दुस्थ' बियो। है दुस्थ'। नै आयौ गारिखौ बिदि खालामनाथ'। ओमफ्राय हनै बिमाया जोंनाव अमा आदारदों, अमा। गावनो अमा गोदान लाबोनाय। मानै दंबावो र' देखायनो खाथियाव मोजाङै मानै दाउ अमा आदार होगासिनो। दाख्लै गिदिरखौ फानहरबाय मासेखौ, ओमफ्राय बै उदैयाव गुफुर गोनांखौ लाबोफिनबाय गोदान। मालायनि बाखौसो जाहरबाय फाग्लासिन नामा? मानिबो फाग्ला मानिबो फाग्ला मालायखौ जाहरबाय। नैबे मोनबाय, नैबे मा खुदाबा मा खुदा गियोसो नोंखौ अमाया दाखुखा अमाया गियो खुदाबा खुदा दे अमाया गियो होनदों नोंखौ अरजाबा आंलाव अमाजों। ओमफ्राय भिडिअखौ ससे बानायाखै, खेनथेन गोलावसो बानायगोन भिडिअखौ, मोनसेबो काट खालामा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, मोनसेबो काट गैया, डाइरेक्टसो होगोन। ओमफ्राय खय मिनिट थांगोनथाय र' आं नायनो। 1 मिनिटनि बारा जाखाबाय नै, काट गैया, खुनु काट गैया, इडिटबो गैया, खेनथेन होगोन आं बे भिडिअखौ लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर, जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। अमा बोबाय सासेयाव नै, नोगोद दुस्थ' बियो। सोरांबानो बिमाया रायजागासिनो। आबा खुरै अमाखौ खुरफै, लागाय खुरफैलै। आयौ खुरनाया दे औ खुर सिरिबो खोमायाव हमना बोलायबा, खोमायाव हमनावबो। औ हामा गोरलैसोना बेबो नों बायदि मा हनै फानसै आयौ अरसै। नैखौसो खुरनांगौ, नैबेसो गोमोन, नैबे मासेयासो एसे दांजादों नै बेजों खायसे एसे गोमोन। खारलां जाना गाबबावबाय। नोंनो हमना होनांगौ आरो थांगोन आबो थांगोन। ओइ दुस्थ' ओमफ्राय नुवाखै दुस्थ'आ माबायदि गाखोदों नुवाखै? गोग्लैबा सोंदाय र' दा गाबथों, गोग्लैनानै थाखोबाय रायजिनानै रो हा बो बा आंखौसो देबोलाय वाव हाय होनहरलाय, हाय लोगोफोर थाव ada di balik. Saya wakala baikau. Nah, yang baik लोगोफोर. बेखौ आंबो मालाबा बसनि बायदि खालामना देखायगोन र' लोगोफोर, नोंथांमोननो एसे टाइम मोनबा बानायना देखायगोन। एकदम बस बायदि सोलिसारा बख'खाबाय आं, गोगोम आरो सोलिसाबो बेजोंनो बाल्दाब होननानै। mau गाबलायखो गाबलायबाय kakak सालाय नोंलायबाय बियो सालाया दुस्थ' बारा सालायनाया बार गैया। फै लामाथिं बेरायनो, फै लामाथिं गाबबाय उन्दैया हमसा गारि सालायनो लिंदों, गारि गाखोनोनो दुस्थ' बाराया। आं सालाया। गग'नायनि फै, हरै लामाजों फैलाय लामाजों। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव माने ओरैनो ओरैनो भिडिअ होयोबो गोबाव जाबाय नालाय, नोंथांमोननो ओरैनो थानाय आं न'आव थानानै मा खालामो, उन्दैजोंनो सानसे होनजायो, उन्दैजों गेलेनाय थानाय बिदि आरो। उन्दैयाबो बिराद दुस्थ'ना, ओरै लामायाव फैबाय थायो, बे लामायाव खारबाय थायो उन्दैया। ओमफ्राय दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम। बाय